रायजो राजाफोरा गाइसमोन डेम'क्रेसियाव डेम'क्रेटिक रुल बाहायनाया रुल बिरुद्धि ना गभर्नमेन्टनि बिरुद्धि ना डेम'क्रेसिनि बिरुद्धि बे प्रश्न मोनसे दिनै शान्ति शान्ति होननानै शान्तिखौ सोर बंग खालामग्रोयो दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोना जोबोद इम्पर्टेन्ट नुनो मोनगोन जास्ट नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय हेलो एवरीवन वन सेकेन्ड वेलकाम बैक टू द चैनल दिनै गोदान भिडिअ'आव नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां मोजां दं स' दिनै BTC सेक्रेटारियेटआव जोंनि BTCनि CM हनमानिय प्रमद बर' सारद आरएनबि सिभिल हस्पिटाলত जी घटना হৈ গ'ল ইয়াত বিষয়ত মেম'ৰেণ্ডাম দিয়াৰ কাৰণে প্ৰমেলা ৰাণীৰ লগত মালতী ৰাণীৰ লগত যিমানখিনি লিডাৰ কৰ্মী আছে BPF তেখেতসকলে BTC অফিসত গৈছিলে बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय जे रायजोआव शासन सालायनायाव बबेहाय शान्तिनि खोथा बुंनो डेम'क्रेसियाव डेम'क्रेटिक रुलानो लागु जायाब्ला बेबादि नियम नीतिखौनो बिथांमोना बायफ्ले बुफायफ्ले खालामनानै बोफ्लेनानै दिनै सुबुंफोरखौ होबथायोब्ला दा जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों बाय टेलिफन खबर लानानै मानगोनां जोंहा बारग' मन्त्रि प्रमेला रानी ब्रह्मजों लोगोसे मालती मेडाम आरो गासै बिदिनो गोबां दैदेनगिरिफ्रा हस्पिटाल आरएनबि सिभिल हस्पिटालनि सायाव मोनसे मेम'रेन्डाम हैनो जायो जाया बानाया बे नोंथांमोन बिटिआर गभर्नमेन्टनि सायाव हैनोसो थांदों दा बेवहायनो जुदि नोंथांमोना होबथानानै दोनोब्ला पुलिस मिलिटारि गाव गावनि गोहोखौ बाहायनानै अब्ला बेवहाय मा डेम'क्रेसियाव मा शान्तिनि खोथा रायलायनो डेम'क्रेटिक रुलखौनो बिसोरथ' सिलाय भारत लानानै होख्राव बुफाय बुसि खालामहैयाखैना लिखित भाबै मोनसे रुल्सजों थांनानै सिभिलाइज नियमजों थांनानैसो हैनो लेखा हैनो नागिरदों दा बेवहायनो होबथायोब्ला मेम'रेन्डामखौ आजावाबा आजावा आलादा खोथा हाबहोबावा अब्ला बिथांमोना मा सानदों पलिटिकेलि एगेन्स्ट बिरोधी पार्टिनि रलाबो थानांगौ डेम'क्रेसित आमार देशत बिरोधी दलत रलটো থাকিবই লাগিব थानांगौ जोंहा बाव दा प्रमेला रानी ब्रह्म बिथां बारग' मन्त्रि मेडामा मा बुंदों गाव बेंथा जानानै बेखौ नोंथांमोना खुद खोनासंदो जोबनायाव कमेन्ट हरदो दिनै जोंनि मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आन्दलन जुरिनायनि जाउनाव जोङो जे ओनसोलखौ बड'लेण्ड हिसाबै लुबैदोंमोन आरो बे बड'लेण्डआ माबायदि जानांगौ जोंनो मा अनुष्ठान नांगौ बेफोरनि चार्टार अफ डिमान्ड जोंहा दंखायोमोन आरो बे हिसाबैनो बिथाङा थैनानै थांखांनायनि उनाव प्रेमसिं ब्रह्म आरो हाग्रामा महिलारि बिथांमोना आन्दलन खालामनायनि जाउनाव जोंहा 2003 सनाव 10 फेब्रुवारियाव जोङो माने BTC खौ मोननो हादों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ जों मोननो हादों आरो बेनि उनावनो हाग्रामा महिलारिया एकर्ड खालामखांनायनि उनावनो मानगोनां जोंनि आसामनि मुख्यमन्त्रि गिबि मन्त्रि मानगोनां तरुण गगৈ बिथाङा फैनानै नैबे माबायावनो बे केम्पासावनो अखा हानायखाय बेवहायनो माने फाउन्डेसनखौ खालामदोंमोन फाउन्डेसना मानगोनां तरुण गगৈ सारा फाउन्डेसन खालामखांनायनि उनाव माने बाजेटखौ जोंना फाइनान्स मिनिस्टारा हमालासिनो थाबाय जों बुंबाय थाबाय मा लुनायनि बेबस्थाखौ माबार खालामदो हायाथ' जोंना रेडिखा थेवब्लाबो लुवाखै नाथाय बिनि उनाव बिजेपि एलायन्स सरकार फैनायनि उनाव जोंनि सिगांनि गिबि मन्त्रि मानगोनां सर्बानन्द सन'वाल बिथांनि आखाइजों आरोबाव बे सरकाराव माने फाउन्डेसनखौ खालामफिननाय जादों आरोखि बिनि उनाव दाना न'खौ लुबाय बिल्डिंखौ लुबाय किन्तु इनफ्रास्ट्राक्चारखौथ' सृष्टि खालामनांगौ आसबाब माने मेसिन टेसिन लाइ लथरफोरखौ बायनानै हरनांगौ आरो बेखौ सालायनो थाखाय डाक्टारि खालामनो थाखाय जोंनि गथ'फोरखौ यां जेनेरेसनखौ डाक्टार बानायनो थाखाय एक्सपार्टफोर नांगौ बे एक्सपार्टफोरखौ एपइन्टमेन्ट हरालासिनो बे लोबोरबोर मोनसे अनुष्ठान खालामनो थाखाय सिन्था खालामदों जोंनि बे आरएनबि सिभिल हस्पिटाल बेखौ लानानै थांनानै
माने बिराद पेसेन्ट जादों बिराद डाक्टारफ्रा मोजां मावदों होननानै देखायनानै काउन्सिलनि रिकगनिसनखौ लाखिनो सेस्था खालामदों खिन्थु जाया थांब्लाबो जोंनि पेसेन्टफ्रा थाङो थांनाया बेसरगावनि जोंनि क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव थाङो थांनानै खिन्थु गोसोआ माने बायनानै फैयो फैफिननानै सोरबा बेंगलाव थाङो सोरबाबा एकदम बरपेटाव थाङो सोरबाबा प्राइभेट चेम्बारावसो थांनानै सिकित्साखौ लाफिननांगौ जायो दिनै बेबायदि अबस्था बिसिनि बे अबस्थाखौ नुनानैसो मेडिकेल काउन्सिला जोंनि बे मेडिकेल कलेजनि रिकगनिसनखौ रिकगनाइज खालामनो नागिरदों दा नङा बे भावनासो जे बेखौ लाङाबालायनो मेडिकेल कलेजाव थाया मा सोरखौ मा फोरोंनो नागिरदों बानाय बाव प्रिन्सिपाल स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोब्बाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ